तो गाइस मुहिंके ऑक्टोपास पाइते उठे माने आईएनए मार्केट नि 500 टाका केजी अब हिंके बेरामान पाइते उठे माने 40 रुपीस बेरामान हिंके आरो दरमाइतो गइफिका देसी तौबाय जानानै बागै देसी तौबाय रकम गाइतो अनेक थगो नगुदो बहायके जा सादि लाइफां गाइतो जों बलंगो थांबाय तानै लामनि बलंया मीन्स सिनि रेनबे बिसि सालिया के सा बलं हाइतो मुइननि बरंगाइतो सायाबले लाइफां रो तानै लाइ माने अबंगे दरमाइतो इफाइका कारो वाठी मुया हिंके 250 टाका केजी ताबुंगे रेडी खाइतोंगो दरमाइबे देसी दखान जानानै बागै बेरामान हिंका पेकाची तैफायो बिसि तैफाय गया हिंके आरो फार्मिनेटेन फिसबो मानो बाट अब हिंके 180 ताबु हिंके गांगला बसो पारो थांबाय लागै माने गांगला बसो हिंके आं अनेक थक जागो सिपिं रगै जाखांखाय सब थक सारि बाट के खागो आनी दिनैनि ब्लग तो शॉर्ट जोंनाय बिसि लंगनिया बिकज लं के नक इंटरेस्ट नां जेन आबुनि बागै बाखाय मुतो मुहा एकदम सिपिं रगै जा बेरामान रगै जाखनाय दि गाइस सब जाना मुचु कमेंट खाय सारि आं काइतो नुकमाने बसे टिका लाइका ताबो हिंके मॉर्निंग ऑफ हाइका के बेरायनि नै रुम हिंके एकदम टुंगु हिंके बा पारंके ठंडा नायदि खेला खाइतोंगो इननि बुरि बुरारो तानि हिंके जों मॉर्निंग गदाके बासा गय खेला रो फायनो नांगो हिंके सिनि बडी आराम नांगो रुममां बिसि दं हागा हामिया अबनि बागै बारो मॉर्निंग एकदम ठंडा हिंके बाराम नांगो बेरेते ओके पानी बियो रखनायदि फुरुंगो एकदम 5 o'clock बासा गय मॉर्निंग वॉक खाइमानि ताबो हिंके पारोसि सपायगा ताबोंके हसे हरेगा ताबोंगे 6 o'clock बाजि दंगो तो आनी तिननि ब्लॉग परनो पाइसिनाय जतो बाय बाय।